खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आसामाव फिन आरोबाव बिसायख'थिनि सिगांनो होस्रांनाया जागायगोन। मेरापानीनि नेकेरि बिलाव फिन आरोबाव सालायगोन सोरखारनि बुलडोजार। जिल्ला खुंथाया आयेन बेरेखा हा दखल खालामनानै थानाय सुबुंफोरखौ 7 साननि गेजेरावनो जायगाखौ खालि खालामनो थाखाय बिथोन होदों। 6 दाननि उनाव फिन बे गेदेर होस्रांनायखौ थांखि लादों सोरखारा। खौरां मोननाय बादिब्ला आगस्त दानाव गं 205 नखरफोरखौ सोरखारा होस्रांनायनि नटिस हरनाय जादोंमोन। आसाम बिधानसभा बिसायख'थिनि सिगां कंग्रेस दोलोआ लुरिनज्योति गगৈनि असम जातीय परिषद एबा सुंद'यै एजेपि दोलोखौ लोगो लानानै अखिल गगৈनि रायजो दलखौ जोगारनाय खौराङा समाजारि बिजोङाव गोसारनाय लोगो लोगोनो गोबां बेले-बेजे जानायखौ नुनो मोननाय जादों। कंग्रेस दोलोआ फोसावनाय बादिब्ला अखिल गगৈखौ एंगारनानै असम जातीय परिषदनो मोन 12 बियाब, सिपिएमनो 2 बियाब, सिपिआइनो 1 बियाब, जनिंटि काटारनो कार्बि आंलंआव 2 बियाबखौ होबाय। खौरां मोननाय बादिब्ला बिनाकान्दिनि सदिया बियाब, बरमपुरनि डिब्रुगढ़ बियाब, बजालिनि सरुपथार बियाब आरो धेमाजि आरो बराकनि 1 बियाब आरो खवां मध्य गुवाहाटी बियाबजों लोगोसे एजेपिनि होनाय 2 बियाबनि मुंखौ दासिमबो रोखा फोसावनाय जायाखै। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला कंग्रेस एजेपि आरो जयनिंटि कटारजों दिनै ज' जानायनि सायाव सावरायलायनाया जागायगोन। आसाम पुलिसआ गुबुन गुबुन ओनसोलनि दाब दाब जायगायाव सिग्रोमनायनि गेजेरजों दा 4 गुबुन गुबुन जायगानिफ्राय ड्राग्सखौ हमनो हादों। बेनि गेजेराव काछाराव खमैबो 3 कौटि रांनि ड्राग्सजों लोगोसे 2 सुबुंखौ हमदों। बेनि अनगायैबो जुरिया पुलिसआ 3 सुबुंजों 38.3 ग्राम हेर'इन आरो फकिरन्स पुलिसआ 1 सुबुंजों लोगोसे 180 था निसा मुवा केप्सुलखौ हमनो हादों। बेनि अनगायैबो गवालपारायावबो पुलिसआ 4024 था निसा मुवा टेब्लेट आरो बेनि लिरथायखौ 2 केजि 172 ग्राम आरो बेसेनखौ 1,73,72,000 जागोनखौ मिथिहोदों। बिटिसिनि लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिसिआव लाइमोनफोरनि साख्रिनि गोदान पस्ट ओंखारदों। सिएसबिआ गोदानै फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डआव गासै सा 157 मासिनि थिसनथाइ फोसावदों। जायफोर लाइमोनफ्रा अनलाइन खालामनो गोसो बिथांमोना मैयानिफ्राय एबा फेब्रुआरि 23 खालारनिफ्राय जागायनानै फैगौ 15 मार्चसिमहालागै अनलाइन खालामनो हागोन। फरेस्टार 1 नि थाखाय अनलाइन खालामनाय बिजाथिफोरा बैचेलर डिग्री थानाय जानांगोन आरो फरेस्टार गार्डनि थाखाय अनलाइन खालामनाय बिजाथिफ्रा एचएस आनजाद उथ्रिनाय जानो नांगोन। जायफोर लाइमोनफ्रा गोसो गुदुं बिथांमोना थाबैनो गाव गावनि अनलाइनखौ खालामनानै लानो हागोन। चिरां जिल्ला खुंथायनि बानजायनायाव चिराङाव मुख्यमन्त्री आत्मनिर्भर असम अभियान 2.0 मुलाम्फागिरिफोरनो 2 लाख रांनि चेक राननानै होदों। चिरां जिल्ला आरो कक्राझार जिल्लानि आत्मनिर्भर असम अभियान 2.0 मुलाम्फागिरिफोरनो बे बिथांखिखौ होनाय जादों। गासै 2 जिल्लानि 7 बिधानसभानि 3,930 मुलाम्फागिरिफोरनो 2 लाख रांनि चेकखौ राननाय जादों आरो फोरमायथिनो गोनांदि मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया बे हाबाफारियाव बाहागो लानायनि गेजेरजों फोरमायथिदों दि मुख्यमन्त्री आत्मनिर्भर असम अभियाननि गेजेरजों लाइमोन सेंग्रा आरो सिख्लाफ्रा गावनि जिउ खुंनाय एबा हेफाजाब होनायनि थाखाय बे बिथांखिखौ लादों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फिन आरोबाव फैबाय थानाय समाव बिटिसिआव 15,000 लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो मुख्यमन्त्री आत्मनिर्भर असम अभियान होबावगोन होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायथिदों मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया। भारत हादरनि बारग' रेल बिफाननि मन्त्रि मुकुल रयआ रुंसारि जाबाय। फोरमायथिनो गोनांदि बिथाङा गोलाव समनिफ्रायनो बेरामजों भुगिनांनानै कलकातानि गंसे देहाफाहामसालियाव 71 बोसोर बैसोआव रुंसारि जायो। চিৰাং জিলাৰ মুখ্যমন্ত্ৰীৰ আত্মনিৰ্ভৰ অসম আঁচনিৰ জৰিয়তে 3,930 গৰাকী যুৱক যুৱতীক আমি চেক প্ৰদান কৰিছোঁ আৰু কোকৰাঝাৰ চিৰাং জিলাৰ 7টা সমষ্টিৰ লোক ইয়ালৈ আহিছে, 7টা বিধানসভা সমষ্টি আৰু সকলোৱে আজি 75,000কৈ চেক পাব আৰু এগ্ৰিমেণ্টখন সাইন কৰি দিয়াৰ লগে লগে বাকী 25,000 টকা দিব আৰু ইয়াৰ পিছত আৰু 1 লাখ টকা আমি দিম। মুখ্যমন্ত্ৰী আত্মনিৰ্ভৰ অসম আঁচনিৰ জৰিয়তে আমি এনেকৈ অসমত মুখ্যমন্ত্ৰী আত্মনিৰ্ভৰ অসম পইণ্ট 2ৰ জৰিয়তে 75,000 যুৱক যুৱতীক আমি এই সহায় কৰিছোঁ। আমাৰ লক্ষ্য হ'ল যাতে আমাৰ নতুন প্ৰজন্ম সুন্দৰভাৱে আত্মসংস্থাপিত হ'ব পাৰে, স্বাৱলম্বী হ'ব পাৰে আৰু ইয়াৰ জৰিয়তে অসমৰ নতুন প্ৰজন্মৰ যুৱক যুৱতীসকলে যাতে উপাৰ্জন বৃদ্ধি হয়, কামসমূহ আগবঢ়াই নিব পাৰে। আৰু আজি ইয়াতো বহুকেইজন যুৱক যুৱতী পাইছোঁ খুব উৎসাহেৰে তেখেতসকলে কোনোবাই ডিটিপি চেণ্টাৰ, কোনোবাই চিলাই মেচিনৰ কাম, কোনোবাই গাহৰি ফাৰ্ম ইত্যাদি কৰিবৰ কাৰণে পৰিকল্পনা কৰিছে। মই সকলোকে শুভেচ্ছা দিছোঁ আৰু এই আঁচনিয়ে যোৱা সময়তো যথেষ্ট সফলতা দেখুৱাইছে। যোৱা বছৰ আমি 25,000 যুৱক যুৱতীক দিছিলোঁ, যথেষ্ট সংখ্যক যুৱক যুৱতীয়ে ইয়াত সফলতা দেখুৱাইছে।